जोंनि नैबे ओनसोला जाहैबाय जोंनि थामोनथा सिनायथि रैखाथिनि थाखाय जोबोद गोनांथार मोनसे ओनसोल बियो। बेयाव जोंनि राव थुनलाइ हारिमुखौ लाखिनानै बेजों जोंनि इयुन जोलैफोरनि राजनितिकनिफ्राय लानानै गुबुन गुबुन बिथिङाव जाहाथे रैखाथि गोनां जायो, बिनि थाखायनो जोंहा बेयाव खेबथाम एग्रिमेन्ट जाबाय। BAC एग्रिमेन्ट 93आव, BTC एग्रिमेन्ट 2003आव, दा गोदानै BTR एग्रिमेन्ट जाबाय 2020आव। दा बे एग्रिमेन्टफ्रा जोंनि जिखिनि गोजोरथि बेखौ आरोबाव गोजोरसिनै खालामनो थाखाय खालामनाय मोनसे सुक्ति, आरो बे सुक्तिनि गेजेरजों नैबे ओनसोलखौ सुक्ति खालामग्रा बे ओनसोलनि राजनितिक रांखान्थि हारिमु बिथिङाव रैखाथि होनो थाखाय थांनाय गोलाव सम नाजाबोदों। गोलाव सम नाजाबोनानै बेयाव माबोरै रैखाथि मोननो हायो, बेखौ जों बोरै रैखाथि होनो, बे गासैबो बाथ्राखौ नोङो सोमावसारगिरि बिथांमोनहासो निस्सय मोनथिगौ। दा बेनिखायनो बे ओनसोला जाहाथे जायफ्रा सोमावसारनायजों सोमोन्दो थाबोदों, जायफ्रा नैबेनिनो हानिनो फिसा, बे मानसिफोरनि आखायाव खुंथाय गोहोआ जुदि थायोब्ला निस्सय बे ओनसोलनि थार जेंनानि फारसे मिन्थिगोन, थार जेंनाखौ गोसो गोरबोजों मोनदांनानै खामानि मावनो हागोन। बेखायनो दिनैहाय नैबे बाथ्राखौ बिथां आफादगिरिया बुंनायनि गोबां बाव माखासे ओंथिफोर दङ, आरो बे ओंथिखौ जायफ्रा बुजिगौ बुजिखागोन। बेनिखायनो आं सानो बियो समनिनो खावलायनाय, समजों लोगोसे खारफानो रोंनांगोन। आरो समा थोनोबा, समखौ जोङो भेलु होयोब्ला, बे जोंनि डिफारेन्सफोरखौ जों निस्सय गैया खालामनानै थांखिया मोनसेल' जे जोंनि नैबे ओनसोलनि खुंथाय गोहोआ जोंनि आखायाव थानांगौ। जोंनि ट्रेडिशन, लेंगुवेज, कालचार, ट्रेडिशन बे गासैखौबो प्रिजार्भ खालामनाय, बिनि फोगोमनाय, फेहेरनाय, फुवारनाय, बिनि खामानिखौ जोंनि बेयाव थानाय मानसिफ्रासो मोनथिगोन। बेखायनो गोहोआ थाबाय थाथों, बे बाथ्राखौनो हयथ' निस्सय फोरमायनो नागिरदों। दाख्लै बावैसो टेट उथ्रिसारनाय बिजाथिफोरनो जे बिजाथिलाइ राननायाव गोबां माने बेले बेजे थासारि जादों होननानै गोबां मानसिफ्रानो बुङो सार, बेनि बेलायाव बेखौ जायफ्रा स्क्रुटिनि खालामदों बिथांमोनहा निस्सय मोजाङै मोनथिगोन। आंनि नुनायाव बेबायदि बेले बेजे होननाय बाथ्रा गैया। बेयाव नोङो नायखादों जे नियसनि खोथा फैदों। दा जायफ्रा सायख'जायाखै बिसोरबा बबे माबानिमोन, बे बाथ्राखौबो नायनांगौ थाबाय। निस्सय सरकारा बिनि फारसे नोजोर होगोन, आरो बेनो जोबथा नङा, जिथु लालांबाय थागोन। उनफ्रावबो बिनि निस्सय माबा मोनसे सुस्रांनाय निस्सय फैगोन आं सानो।